आनलायबाय नामा आदा माथो नायथिं नाथा खालामबाय थाखो फंबाय बे नोंदाया जौ फाग्ला जानो हागौ अब्लाबो नालेंखरा थिग दं दिहुनदो फवा बेबो आंनिमोन फंबाय गोदो मा खालामनो फंबाय जौ लोंनो गरसेबो फैसा गैथारिखाय 300 थाखायाव फानदोंलै आं बेथ' जाबाय आदा दा जोङो थांनांगौआलाय बहाथो दंबावो आरो बेलाय फंबाय बेबो आंनिमोन जौ लोंनायखौ फानलायबाय नोङो नङा फंबाय बे जौ लोंनायाव फाननाय जायासै बै नोमबाजैनि मोदोम गोरलैयाव फाननो गोनां जादों फंबाय नाथाय नोमबाजैनिनो नामा गोग्लैदों खावसे राङा बै मोखोनागुरियाव लावगावआव बाजै जुजाय फाग्लिनायाव जौ बाख्रियाव दं जाबाय खिन्थाबाय थानांला फैदो जों जेराव थांनांगौ फै दंबावो फंबाय माब्लाथो मोनहैगोनब्रा बेलाय फंबाय बियो बेखौबो सानफ्रोमबो लोगो मोनब्लानो जौ लोंहो नै बेखौ नागदाबला होनानै लाबायब्रा हेलमेट गैया सार साबिया सार आंखौ सिनायासै नामा आं दि माइनाव मोननाव नोंसोर जौ लोंफालायग्रालाय जौ लोंदों नों एसेल' लोंदों सार फैसा दोद सरि सार दिनै खेबसेखौ नागारदोब्रा सार थांदो होथेग्राखौ नारखोदो मोनामनायाथ' लोंनायानो मा जादों बेयाव जौ लोंदों नामा मोनामदों सार बारे हागौ उननो नागिरबा उनजाया ओमफ्राय नोंसोर माबोरै फैदों जों हजों गामिनिफ्राय फैदोंमोनलै सासे मानसिनाव नागिरफैदोंमोन खननैसो आन्दायरोंबाय अजा गायनो फैदोंमोन अजा गायनो बे रोंगौ आं रोङा आं हायो होमबाथ' बेबो आंनोथ' नोंनि थाखाय जाला जासिगोनलै जोंहा न'खरसे मानसिनो हाबथारबावनांगौ मा सासे खुदिया बिमा नायदाव गाबबाय थायोनो नोंनि थाखायनो जों जाला जासिगोन
माबा सार नै बिसोरो आदामोनहा अजा नायनो रोंगौनो नै दा बे फैनाय समाव लामायाव लोगो मोननानै आं बिसोरखौ लाना फैदों सारादि बुंबाय थायोमोन सिगाङाव जे सोरबाफोर अजा नायनो रोंगौब्ला बिसोरखौ इन्टारभिउ लागोन होननानै दा बेखायनो सारा बिसोरखौ इन्टारभिउ लालायदो सिनायथिखौ होदो आदाया मा मुं सुब्ला नार्जारि आरो नोंनिया आंनि नामखौ नारजिगोरान होनो बबेनि माबामोन माबा जों आमदुल साइडनि अजानि रोंगौ औ अजा गायनो रोंगौ सार बे रोंगौ सार आं रोङा आं बिजों ओरैनो थाफायोल' दा रोंगौ बे बिथाङानो आदायानो रोंगौ आं रोङा गाइखेर जायालासिनो बिमानि मोखां नायदाव नायदाव खुदिया गाबबाय थानायखौ हायो आं सार बिनिफ्राय बै जरा गैया सार माने बे जरा गैया हाबा होनाय बे हाबा जानाया आच्छा लाइभ स्टुडिअ लाना थां बिसोरखौ निउस रुमाव लाना थां बेनिफ्राय आं थांगासिनो बेजों मैला गोजा संसा हाब्बाय नामा नुदोंना लाइभआव थांगोन माने जों दा रायलायबाय थानायखौ मुलुगनि मानसिफ्रा नुजोबगोन थिग दं जोंनि रायलायनाया लाइभआव थांगोन दै 9 8 7 6 5 4 3 2 1 0 बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दा समाव जों हांख्रायनानै लाबोनो हादों सानै बर'नि अजा सरि सासे बर'नि अजा आरो बिनि लोगोआव थाफाग्रा लोब्बायारि बिथांमोननि मुङा जाबाय फारियै फुदला नार्जारि आरो नार्जि गोरान जों बिथांमोननो बरायनाय होदों खुलुमनाय होदों टिपु नार्जारि फुदला नार्जारि खुलुमनाय होदों आरो नार्जि गोरान नारजि गोरान सार आच्छा बिराद गामि गोथौनि जादों बिथांमोना गामि गोथौआव थायो आरो गामि गोथौनिफ्राय टाउनाव फैदोंमोन जोंनि सासे रिपर्टारा मोननानै लाबोदों आरो बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि गेजेरजों बिथांमोननि रोंगौथि एबा बर'नि अजा रायनाय बेखौ फोरमायनो नागिरदों गिबियावनो बिथांमोननि सिनायथिखौ गावसोरनि खुगाजों लानो नागिरदों फुदला नार्जारि नोंथांनि मुं नोंथांनि न'खर आरो नोंथांनि जोनोम बेफोरखौ बुंना लादो आरो दा समाव नोंथाङा माबोरै दङ नोंथांनि न'खराव खुलुमबाय आं आमथेखानि न'खराव मोजाङै दं मोजां दङब्लाबो मिरामिस जायो आरो माने हिनजावा आंहा सासे खुदिया सासे दं सासेल' हिनजावखौ मोनदों मोजां न'खरनि मोनदोंमोन महरजों गुनजों थिगबो नाथाय आंबो मोजांमोन सार आंबो मोजांमोन माने आइ आफाया आंनो धोन सम्पतिखौ गारसोजोबना होलांदोंमोन नाथाय गाज्रिया मोनसे उन्दैनिफ्राय सोलिबोदों गाज्रि लोगो मोननानै
दिनैबो जौ लोङो गाबोनबो जौ लोङो लोङैनो हा हु फानजोबना लाबायलै दा बेफोरबायदिनो थांजोबबाय जुमिदारनिफ्राय हाजिरा मावग्रासिम थाहैबाय आङो Oh, very sad. हिनजावा बुङो मोजांथार नालाय आखलाबो मोजां दा अनलायनाया गोरोबा जाहां जादों मानो होनब्ला आं जौ लोंनायखौ सुखुवा आंहा अजन लोङाबा थानो हाया हिनजावा जौ लोंनायखौ गारोब्ला न'खरा एसे फोसाबजासिगौ खोमा ओरै साननानै माब्लाबा बुङो खोथाखौ जोबोद दुखुनि बाथ्रा जे जोबोद माहाजोन मोनना बुंनाय जादों आरो जौ लोङै बिथाङा गावनि सम्पतिखौ फोजोबना लादों होनना बुंनाय जादों दा बे जोंनि थाखाय जोबोद दुखुनि बाथ्रा जे जौआ माबायदि खालामो आरो दिनै चिपटला नार्जारिनि अबस्था गाज्रि बेखौ बुंनाय जादों आरो न'खरा गावनो लामायाव थांगासिनो दं बेखौ बुंनाय जादों आरो जों मोनथिबावनि नोंथांनिफ्राय जे नोंथाङा अजा रायनायनि बाथ्रा बुंदों दा अजा रायै नोंथाङा जिउ खांगासिनो दङ बेखौ नोंथाङा बुंदों सुबिदा रां गोरोबब्लासो बे खामानिखौ मावो सार आच्छा जोङो नोंथांजों दा रायलायबावगोन आरो नोंथांखौ जोङो अजा रायनायनि मन्त्र गायहोगोन दा जोङो फैनि मा मुं होनदोंमोन नारजि गोरान बसुमतारी ओरैनो नारजि गोरान होनबानो मिथिजोबो आंखौ आं मोजां फाथाबारिथिंनि आमथिखाथिंनि आंनियाबो बे ओरैनो उफादिया गयारिमोन आरो नारजि गोरान गयारिमोन ओमफ्राय नारजि गोरान होनबानो आंखौ मिथिजोबो सार संसाराव दा आं हारसिङानो बुंजायो बिदि दंमोनबाबो बे गेजेर ससेयावनो थैनानै थांबाय आं दा बालन्दा आरो ओरैनो बालन्दा थारमाने गथ' गथायबो थालाङाखै आङो दा बे आदाजोंनो आङो खामला हाजिरा मावफायो आरो जेरावबो आं बिथांमोना बे आदाजोंनो थांफा फैफा खालामफायो आरो अजा रायनायखौ आं रोङा आदाया रोंगौ आं बिथांजों थांफायो आदाजोंनो बेखिनिल' दा जोङो खोनासंनि अजा रायनाय बर'नि अजा रायनाय जाय अजा रायनायनि गेजेरजों मुनुस मायानि लोमजा साजाखौ फोसाबगासिनो दं एबा थैनायनिफ्राय उदां मोनहोगासिनो दङ नोंथाङा दा मा मन्त्रखौ रायगोन जानानै गुरु बे फिसानि उदैनि बिसखौबो खमायनांगौ हान्थुनि बिसखौ हान्थुआव खमायनांगौ खर'नि बिसखौ खमायनांगौ मानसि जानानै गुरु बे फिसानि उदैनि बिसखौबो खमायनांगौ हान्थुनि बिसखौ हान्थुआव खमायनांगौ खर'नि बिसखौ खमायनांगौ खुदै रेजेलाय लांबाय सुस्लेमनानै ला दंबावो जोब्बाय सार बेजोंनो थारमाने बर'नि अजानि मन्त्र गायनाय भगबाननि सेरसिम लाङो आरो बेजोंनो गथ'खौ आहार जाहोनानै एबा आहारखौ मोनजाहोनो हानाय जायो आच्छा आरोबाव जरा गोमानाय एबा हिनजाव मोननो रोङि एबा फिसाय मोननो रोङिफोरखौ जरा लगायनाय दङ सार आच्छा दे खुदै रेजेलगोनलै सारनाव हस्ती कन्या रूपे मानव जीवन लय आगे বলছিলাম ধীরে বলছিলাম তো তোর ধ্যাত বলছিলাম কামরূপ কামায় আগে প্রথম করে হাত মাথা रायजो राजाफोर नायगासिनो लाइभ स्टुडिअनि गेजेरजों लाइभ हाबाफारि नायगासिनो दङ आरो जों उन समाव लोगो मोनलायफिननायनि मिजिं लानानै दिनै हाबाफारि फोजोबबाय गोजोनथों खुलुमबाय
नों मा खालामनो सानदों बिनि उनाव आंथ' दा चेम्बारखौनो खुलिनो सानदोंमोन आफा गावनि चेम्बार नोंथ' साख्रि मावनो हायोना साख्रिखौनो माव नोंनियालाय खालि बिदिल' नोंलाय माथो बुंदों रागा जोंनानै थांनो बैसो जानाय नालाय बिजामादै नोंनो फोन जाबाय सोरबा फैयो उदै नाहि नोंथांमोन हाबबा दे फै पेन लम्बा दे जिरायदो जोबोद मोजां मोनबाय आंनि फैनायखौ आंबो सानदों मोजां मोनखागोन नाथाय गोसोआवसो थागोन नामा मा सिनायनाय जोङो एखे उन्दै समाव एलपिनिफ्राय फरायबोबाय हाइ स्कुलसिम आं दुखु मोननाय गाज्रि मोननायनि मा खोथा थानो नोंथांजोंलाय खोथायाथ' नंगौ नंनाया मा माथो जाखो नोंथां लोंदो जाबाय होमबा नोंथां खामानि लाना फैदोंमोनबा बे खोथाखौ बुंदों नोंथाङाथ' मिथिखागौ बयबो मिथिखागौ जोङो आरो दासो बुंलांबाय नोंथाङा गोदोनिफ्रायनो बेनिखायनो नोंथांखौ थोंजों बिसास खालामनानै खोथाखौ माबा मोनसे फाइनाल खालामनो होनना फैदों नोंथां माने खोथा ओरै जाहैदों नोंथां आंना फिसा साख्रि मोनथारसै बिराद मोजां खोथा ओंखायनो 10,000 रांनि दरखार जाथारदों दानि जुगाव 10,000जों साख्रि मावसै बे 10,000जोंनो जागोन होननानै बुंदों जाहैबाय नोंथांना जुदि फिसालानि साख्रिनि थाखाय बिदि हाखा-दावरा जादोंबा आं नोंथांखौ मदद खालामो आदाया बे खामानियाव फैदों होननानै आङो थिग रोखा मिथियामोन दा मिथिबाय आच्छा आंबो एसे दरखारमोन माने आङो हिनजाव थैजाबाय आंहा हिनजाव थैनायनि बे बोसोरखौ श्राद्ध दुखुनि बाथ्रा बोसोरनिबो श्राद्ध होनो गोनां दंमोन आंथ' गरसे गैथारा हायोबा एसे होमबा हायोबा एसे गोजौआव नारखोबावनानै सानदेरना हरदो जुदि गैयाबा गैया गैथ'आबाबो जेबो नङा सिगाङाव जेसेबां बिदों बेखौनो लांदो एसे गोबाव दोनफिनबाय नोंथाङा आरो बिथाङाथ' आंनि गोदान सिनायनाय आलासि जाबाय ओंखामखौबो जालांदो ओमफ्रायथ' बे ओंखाम जासान्दै मासान्दै लाउन्जआव जिरायहैनि मोजां गाज्रि सुखु दुखुनि खोथा सावरायहैनि अनजालि बहा थांनो आंहा टाइम गैया दिनै आरे एफा गोबावनि उनाव दिनैसो नोंखौ लोगो मोनबाय अनजालि रथ'लाय अनजालि रथ'लाय नों दिनै माने आंखौ सेया खालामदों अनजालि
फुगार आं दायो जोबोद टेनसनाव दङ अ बे बाथ्राखौनो नोंहा थाब खोन्थानो हाया नों जेबोखौनो बुजियाबा दे बुंदो दानिया मा टेनसन आं बुङा अनजालि फुगार नों सैया मानो दिनै सना नों एरा मानो दिनै सना नों सैया मानो दिनै सना नों एरा मानो दिनै मिथिया नामा नों आंनि अननाया नोंनिल'खा मिथिया नामा नों सना नों सैया मानो दिनै सना नों एरा मानो दिनै अनबाय थागोन आं नों अनबादा अन सैबाय थागोन आं नों सैबादा सै अनबाय थागोन आं नों अनबादा अन सैबाय थागोन आं नों सैबादा सै गोरोन्थि जादोंब्ला निमाहा हो अन्नानै आंनो खिन्थासना गोरोन्थि जादोंब्ला निमाहा हो अन्नानै आंनो खिन्थासना